हेल' लोगोफोर बेरेफुंजानि मबाइल खुलिनाय लोगो लोगो मोनसे भिडिअ मोनलायबाय। बेनो जाहैबाय सनिया कुइनखौ दाख्लै हाबा जाखांनाय लोगो लोगो जेम्स आदाया माबा बुंदोंमोन। बेनिनो जेम्स आदाखौ सनिया कुइना रिप्लाइ होदों। मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय। आं सानो बे भिडिअ'आ लास्ट भिडिअ' जागोन बिथांमोननि गेजेराव। मानो होनब्ला बाथ्राया बांद्रायलायबाय थायो रिप्लाइ होबाय थाबा। बेनिखायनो आं सान्दों जेम्स आदायाबो जाहाथे बे बाथ्राखौ खोनासंनानै हजम खालामनो हायो बाथ्राखौ। मानो होनोब्ला बाथ्राया गोबांद्राय जालाङो। जानला मोनला खोथा होनो बायदिसिना दा नों नुखायाखै जेम्सआ औ बिसोरा गावसोर गोसोथैमोनदां सालुबाय थायो गथ'खौ अनानो नोंहा फिसाखौ अना जाजानो गिदों नोंखौ गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना गाव लागौमोनदां सोलांखायनो गाव गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ। बेथ' माबायदि खालामगौमोनथाय एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ। नों इसिबां अनो गावथ' गावहा बिदि खोमा गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया। आं मिथिखायो नों बायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया। बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायोबा नोंथ' अननाय नङामोन। आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा। गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो। अभियासलि माथो होनो बिदिखौनो होननांगोन ना जेम्स। एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन। वाट टु से। स' लोगोफोर आङो बांद्राय माबा